मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो साबा सुबुंनि गोब्राब जोखोम। भारत भुटान सिमना ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोर आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। आबादारिफोरा गावनि नखर गथ' गथायनो खबसे ओंखामनि थाखाय जुजिनाय आरो गुबुन फारसेथिं मैदेरा हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलफोराव फैनानै आबादफोरखौ जाफैनायजों लोगोसे सुबुंनि न'-बांफोरखौ सेफायनाय। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख' बरबरि थानानि सिङाव थानाय खैरानि सोमलिगुरि गामियाव हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेरा रबिन्द्र बर' मुंनि सुबुंखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबलाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा खैरानि सोमलिगुरि गामियाव थांनाय 15 साननिफ्रायनो फैनानै गोबां आबादारिनि माइ आरो गुबुन गुबुन आबादफोरखौ खहा खालामनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि न'-बां, इसिं, माइ बाख्रिफोरखौ सेफायनानै उदखार खालामगासिनो दंमोन। बेखौनो लानानै थांनाय मोनायाव मैदेरखौ गामि सेरनिफ्राय होहरनो थांनायावनो खास्रि बिस्रि दुखुनांथावै मैदेरजों जिउ फोजोबजायो आरो बे मोनसे गामिनिनो मैदेरखौ होहरनो थांनाय धनपति बर', अनिल दैमारि, फरिस बर', थेंगोना मुसाहारि आरो सलेन बर' मोनखौ गाग्लोबनानै गाज्रियै जखम खालामलाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जखम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो दैथायहरनाय जाबाय। खैरानि सोमलिगुरि होनो ओमफ्राय दा मैदेरा जोंखि फैदोंमोन नालाय जों माने होना हरना जमा लोगो नांनानै माने गासिबो रायजोआ जमा लोगो नांनानै माने सोरबा अर बायदिसिना लाना होदों थांदों आरो माने जं लानानै ओमफ्राय होनो थांबा ओमफ्राय जेरै मैदेरखौथ' जोङो थांनायाव मैदेरखौ थांबाथाय मैदेरा खाराखै ओमफ्राय खारालासिनो थानायावथ' माने खाथियाव मोननायाव मैदेरा होख्रावनानै मानसिखौ होसोजोबदों आरो माने बिदि जादों आरो ओमफ्राय होसोजोबदोंबा दा मानसिफोरा दा जोंनियाव जखम जाना दं। दा जेनेबा एखि जोंनि अजित दैमारि होनो बेबो आथिं माने गोलैदोयो माने जोख्रायाव दोनो आखाइया दुखु मोनदों आखाइ दुखु मोनदों आरो एखि फैनानै आरो खोलाहा धनपति बर' होनो आरो धनपति बर'नाबो आथिङाव गादो ओमफ्राय अहेखै एसे जखम जादों आरो ना माने ओमफ्राय एखि थांनायबाय आरो एखि थांनाय फरेस्टनाबो माने इनाबो आथिङाव गाजालांदों एसे माने मानसिफोरा फोसाबफोर जाजोबबाय नालाय सौदावलाबो जाबाय मैदेराबो मानैबो होसोखावना होबाय दंफांनो सोमोलायदों एसे मोनियाव बिदि जादों ओमफ्राय इसोर माने खास्लाव माने सोरबा हाग्रायाव एब्लेबाय सोरबा माने अबेबा खारबाय इयाव माने मैदेरा गालुनजोबदों मैदेरा होसोबाय आरो मैदेर गालुना दा फरेस्टआबो आथिङाव जखम जादों ओमफ्राय फरेस्ट बर' होनो ओमफ्राय आरो एखि आरो सासे दंबावो सासे आरो थेंगोना मुसाहारि इनाबो माने आथिङाव गाजालांदों इनाबो माने खारलाजोब्बाय नालाय ओमफ्राय आरो खोला सासे दंबावो एखि सलेन बर' होनो सलेन बर'नाबो माने खोमाया माने जिलांदों आरो खोमाया माने ना बोस्रोलांनायसो ना मासे मिथिया जायाखै माने खोमा खासि जाना दं दा ओमफ्राय दा बुंनाय जे दा खासिखौ मोनाखै दा खासि दंबावो खासिखौ मोनाखै आरो माने रबिन्द्र बर'खौ मोनाखै। दा जेनेबा जोङो थबबो दैथायहरनो हायासै माने 10 लिंदों 10 दानना बाय हादो ओमफ्राय नै इनि मथा मथि आधा घन्टासो उनावसो आरो थुफिननायावसो नांनानै दा जों दासो एगार हरबाय आरो माने 10 लिंहरनानै मैदेरफोराथ' माने दा 15 दिनसोआनो जाबाय माने जोंनि हाबथ'वाखैमोन आरो माने जोंनि हाबथ'वाखैबा जों माने जोंनि हाबथ'वाखै बेलेग थांबाय थायो थांनाय हरावबो जोंनि स्कुलनि ओंखाम संग्राखौबो सेफाय लांदो फैनानै थाफैबाय बा जोंनावबो जोंबो जोंनि गामिखि फैनो नागिरनायखाय जों माने जमा लोगो नांनानै जों माने होना हरसै होननानै जों साहा होना हरनो नागिरदोंमोन साहा होना हरनो नागिरबा जोंखौसो माने बिदि जखम खालामना गालांजोब्बाय आरो माने फरायसाफोराथ' खोन्थाहरोसो होनदों मानसिफोरा फैयाबो नै दिनैसो फैदो दिनैबोथ' सोरबो खोन्थाहरनायथाय थबबो फैबावाखै दिनैबो ओरैनो नायनोनो फैया जोंखौ ओरैनो माने सोरबा बमा होफैयो सोरबा मा फैयो सोरबा जों खुगासो खोनायो जोंथ' मोनसेबो बुस्थुआनो होफैया जोंनो दा जों माने एसे जेनेबा एसे माबा जखम जानायफोरनोबो एसे अनसुंथाइ होबा हमना ला जोंफोरनिबो एसे माबानो हानाय माने एसे गोहो होबा आराम जायो आरो माने। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব।
যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।